गोलोम बोथोरा जोबनायनि उनाव गोजां बोथोरा सौफैहां जाबाय आरो बर' सावथुननि दिन्थिफुंनायफोरा जेरैबो होंगो दोंगो जाहांदोंसै। एजि चाइन प्रडाक्शननि बानजायनायाव अरनबारिनि जोहोलावजो सुंद' सावथुननि प्रेमियार श'आ गोजोनै खुंफुंजाबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय राबां बर' बाजारनि गेलेग्रा फोथाराव एजि चाइन प्रडाक्शना अरनबारिनि जोहोलावजो सुंद' सावथुननि प्रेमियार श'खौ अखा हानायनि गेजेरजोंब्लाबो थांनाय मोनाबिलिनि 7 रिंगायाव मोनसे कालचार प्रग्रामनि गेजेरजों खुंफुंनो हाबाय। बे प्रेमियार श'नि हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदों फेस्ला फावखुंगुर मेन्देला एबा दैमासा ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय बेखेवगिरि महरै बाहागो लाफैदों फेस्ला फावगिरि सिमला ओनसोलनि फैलाजि बरगयारी आरो स्क्रिन प्ले हिसाबै बुयापारा रेन्जनि रेन्जार कामेश्वर बर' बिथाङा। लोगोसे बे हाबाफारिखौ जाफुंहोनो गोबां ओनसोलनि सुबुंफोरा नायफैनानै मदद होनायखौ नुनो मोननाय जायो। जोंनि नैबे राबां बर' बाजार हालामनि एजि सिने फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों अरनबारिनि जोहोलावजो मुंनि मोनसे सुंद' सावथुन, बे 1 आवारनि सावथुन, बे सावथुननि दिनै प्रिमियार श'। बे प्रिमियार श'आव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बे सावथुनखौ आं दिनै आं सिगाङावनो नायखांखाबाय। बे सावथुनखौ नुनानै थारैनो आङो ओरैबायदि गोग्गानो लुबैयो आरो गोग्गादों। जोंनि जायफोर लाइमोन सेंग्राफोर दावगाफुनायफोर जोंनि यंग टेलेन्टेड बिथांमोना बे सावथुनखौ दिहुनदों आरो बिनि स्क्रिप्टखौ नायोब्ला ओरैबायदि मोनसे बे गिदिर स्क्रिप्ट, जाय स्क्रिप्टफोरखौ गोबां डाइरेक्टर प्रडिउसारफ्रा दांनो गियो। दा बिथांमोना बे सावथुनखौ जोबोद गोरलैयैनो खालामदों आरो जोबोद गोरलैयैनो आबुङै महर होनो हादों। थारैनो जोबोद मोजां जादों आरो बे सावथुनावहाय जोंनि बर'फोरनि जे बड'लेण्ड मुभमेन्ट, बे बड'लेण्ड मुभमेन्टआव जोंनि बर' गामिफ्राव जानाय माखासे जाथायफोरखौ लानानै बे सावथुनखौ खालामनाय जादों, स्क्रिप्टखौ लिरनाय जादों। दिनै बेयाव जोंनि मोनसे समनि जोंनि बर'फोरनि आन्दलननि जा गोथां सावगारि, बे गोथां सावगारिखौ बिथांमोना बे सावथुननि गेजेरजों रोखायै बेरखांहोनो हादों। साफ्रोमबो महरगिरिफ्रा मोजां एक्टिं खालामदों, मोजां होदों आरो बिनि जितु बेकग्राउन्ड मिउजिक बेबो मोजां जादों। थारैनो बेखौ जोंहा बाख्नायनो थाखाय बाथ्रा गैया। आं बेखौल' बुंगोन, जोंनि बे लाइमोनफोरनाव एसेबांखिनि टेलेन्ट दङ, दा बिथांमोननो प्लेटफर्म नांगौ। बे प्लेटफर्मखौ जुदि जों होबाय थानो हायोब्ला जोंनि दानि बे लाइमोनफोर जोंनि यंग टेलेन्टेड बिसोरो थारैनो मोनसे समाव गोजौ थाखोनि सावथुन दिहुननो हागोन, आं बेखौ आसा खालामदों। अरनबारिनि जोहोलावजो बे सावथुना जोंनि बर' जि सावथुन मुलुग बा जोंनि बर' हारिमु, बे बर' हारिमुआव थारैनो मोनसे गेदेर बिहोमा जानानै थागोन। खारन बेवहाय बे सावथुन हिसाबैब्लाबो जोंनि एक्सुवेलि मोनसे समाव जोंनि बर' आन्दलनाव जाफ्लेबाय थानाय माखासे जाथायफोरखौ लानानै खालामनाय जादों। बे मोनसे डकुमेन्टारि, मोनसे सावथुन बायदि। दा ओंखायनो बे सावथुना जोंनि बर' हारियाव जोंनि मोनसे गोथां जारिमिन हिसाबै जानानै थागोन आरो जोंनि बर' हारिमुनि मोनसे गेदेर बिहोमा हिसाबै जानानै थागोन। खुलुमबाय, आं बिपुल बसुमतारी। गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै 2022 मायथाइनि 3 सेप्तेम्बर सनिबारनि मोनाबिलि सम, बेवहाय जों मोनसे अरनबारिनि जोहोलावजो मुंनि बड' डकुमेन्टारि सुंद' सावथुन बेखेवनाय हाबाफारि एबा प्रिमियार श' लादोंमोन। बेवहाय जोंनि सेन्ट्रेल बिसानि माखासे गेदेर बिबानाव थानाय सारमोना जोंखौ नुजाथिफैनानै मदद खालामदों। लोगोसेनो बयजोंबो मिथिजानाय फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी सार, मेन्देला सार, दाब्ला सार, लोगोसेनो ओनसोलनि मानिजाथाव एबा मानगोनां सारमोना बेवहाय जोंखौ सावथुन बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंखौ मदद खालामदों। लोगोसेनो जोंनि राबां हालामनि गासै रायजो राजा बिथांमोनाबो अखा बोथोर समावब्लाबो फैनानै जोंखौ मदद खालामफैदों। बेनि थाखाय आङो बयनिसिमबो रोजा साबायखर बावहरनो सानो। जानो हागौ बिथांमोना जोंनि अरनबारिनि जोहोलावजो सावथुनखौ सापर्ट खालामनो सानदों। बे बोसोरावसो जों फार्स्ट टाइम आबुं सावथुन नङाब्लाबो 1 घन्टानि सावथुन जोङो दिहुनदों जोंनि एजि सिने प्रडाक्शननिफ्राय। जानो हागौ बेनिखायनो जोंखौ रायजो राजाफ्रा गिबि हिसाबै सापर्ट खालामदों आरो नायनो हांखुर जादों जोंनि सावथुनखौ।
बेवहाय जों एसेबां गेदेर हलबो खालामनाय जाखायाखैमोन कारन अखानि थाखायनो जोङो बायसान्स केन्सेल जानो हागौ नामा साननानै जोङो एसेबां गेदेर हल खालामाखैमोन जोङो बेवहाय ओरैनो सा 500सोल' हाबनो हानाय बा जिरायनो नायनो हानाय जों केपासिटि खालामदोंमोन ओमफ्राय दा ओरैनो 500सो सियार बहायनायाव ओरैनो 400सो सुबुङा बाहागो लादों जों दिनैनिफ्राय जों बेखौ रिलिज खालामनाय जासिगोन बेखौ जोङो नैबे निउसनि गेजेरजों फोरमायहरनो सानदों बेवहाय गाहाय आलासि महरै फैदोंमोन जोंनिनो सिमला ओनसोलनि सार फैलाजेर बरगयारि सार बेखौ जों बेखेवगिरि हिसाबै जों हांख्राय हरदोंमोन बिथाङा गावनि हाबाफारिखौ मावफुंलांबाय लोगोसेनो जोंहा माखासे गुबुन गुबुन बिबानाव थानाय सारमोन बिथांमोनखौ जोङो बरायनांगौ आरो सिनायथि होनांगौ दंबावो लोगोसेनो माखासे मोसागिरि आरो मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों बेवहाय लासै लासैनो जोङो हाबाफारिखौ खुंफुंलांनो होननानै सानदों बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171991 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन